आजिखालि मा मोनो मा मोनालै। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिरसे बरायहरनाय थालायबाय। माने आं साहा लोंगासिनोमोन लोगोफोर, ओमफ्राय आङो गाहायाव नुहुरबाय, जोंनि बोराय फैबाय बिदि होननानै आरो। ओमफ्राय माने आङो जुखाम लाबोदोंमोन दाख्लै, मोनबा लाबोदोंमोन, ओमफ्राय नों बेखौ फोजोबाबा मा खालामगोन, बेखौनो रुनानै जागासिनो जोङो। ओमफ्राय गाहायाव नुहुरबाय आङो जुखाम जानायखौ दोनलायबाय आरो, ए बोराय फैगौ जाफैथोंसै होननानै दोनगासिनो आङो, दोनगासिनो। ओमफ्राय दाबो फैयाखै लोगोफोर, गाहायावनो दङ सोरनिबा न'आव, मोनथारगोन। गारि हेलमेटखौ सिनायोना आङो, थ' नायलांबाय था, आं दाहाय खोन्थागोन दा मा जादों मा जायाखै। लाग्रोबाय आङो, मानो होनबा एसे गेस बासायो नालाय। लांखांबाय सुखांबाय, बेडशिट दंबावो गामाय लयसो, जेबो गैया होमबाबो फुङाव सुबा रानोना एसेबाबो, एसे जोरां। सान्दुं नङा, सान्दुं गैया। दै फुदुंबाय। टमेट'खौबो सामब्रामखौबो मिक्सि खालामनानै संदों लोगोफोर। मोनबाय आंना, दुन्दिया होनानै थांखांबायमोन आङो। नै थावगोन ना थावा, नायनायाव महराथ' मोजां नुथारदोंहाय, आखलासो माबायदि जागोन। ओंख्रियाबो मोनखांबाय, दैयाबो दुंबाय, दुगैहैनोसै, थुखैनोसै आंबो। लोगोफोर, बे बेडशिटआ बैयाव जायगा थोयैखाय आं बेयाव लामबाय। ओमफ्राय आं नोंथांमोनजों एसे ओरैनो एसे रायलायनोसै आरो, जायफोरा गाज्रि मोननाङा, जायफोरा प्रेगनेन्ट जानो नागिरदों सानदों, आरो जायफोरा मामि गोरलै, मामि फार्स्ट टाइम मामि जादों, बिसोरो आं बायदि मिथियाबा आरोखि, जाय जाय मिथिया। ओमफ्राय नोंथांमोनाबो जाय नायदोंबा बै आं बायदि मिथियोनो खोन्था लोगोफोर। आजिखालि मा मोनो मा मोनालै। नै आं बेखौ मावनो नागिरदोंमोन, माने बेयाव सेन दंमोन लोगोफोर, ओमफ्राय बेयो फ्रकमोन नालाय आंनि बै समनिनो आरो। ओमफ्राय आंनो नांला जिहेथु, बेखौ आङो हाख्लाब हुख्लाब सुथे सुथा माबा माबि खालामसिगौमोन। ओमफ्राय बिनि ससेखौ मोनासै आं, अबावबा दोनफ्रांबाय। ओमफ्राय बेखौबो हाख्लाब हुख्लाब खालामनो नागिरदोंमोन आङो, बेबो बै समनिनो, बेखौबो नांला आं बिदि खालामनानै आंनो सुथेनो एसे एनै रोङो जिहेथु, आं खालामनानै लादोंमोन आरो बै लादु मिमि समनिनो। ओमफ्राय दा आं नोंथांमोननो खोन्थानोसै आरो ना, होमबा सोरबाफोर मिथियैफोरनि थाखायथ' मोजां जाबाय, ओमफ्राय मिथिनायफोरनि थाखायलाय आरो मा होनबाव। इयो माने लोगोफोर सेन दं आरो इयाव, जायफोर गस्ला गानो बेफोरनि बिसोरनि थाखाय होनबाय आङो, जायफोरा दख'ना गाननानैनो कमफर्टेबोल बिस्रा दख'ना गानबानो जाबाय। ओमफ्राय जायफोरा गस्ला गानो नङा होमबा, बिसोरनि थाखाय होनबाय आङो, जेनेबा एसे बै समाव एसे लाजिनाय मोनोबा आरो बिदि बायदि गस्लाखौ बायनानै ला, माने उदै गिदिरखौ एसेबाबो खम नुहैयो आरो। नोङो जुदि एसे उसुबिदाबा बेखौ गानबानो जाबाय। ओमफ्राय नोङो प्रेगनेन्ट टाइमावनो बायनानै लाबा थ' प्रेगनेन्टआवबोथ' खुले खुले आराम कमफर्टेबोल जाबाय। ओमफ्राय आरो उनाव बिमा जाबाबो खामानि हैबाय नङा होमबा। नांगौबा बिदि सार्च खालामनानै लाबानो जाबाय, मादार नाइटि नङाबा मादार गाउन होननानै बुंबानो फैयो आरो। आंनिखौथ' रावबोआनो नुवाखै होनजायो, सानै मानसियाल' नुदों, जोंनि आंनि बिनानाव जेनेबा आयंनि फिसाजो, ओमफ्राय मामिनि बिमानै आरो। मामिनियाव बिमानै फैदोंमोन, ओमफ्राय बाबानियाव बिमादै फैदों आरो। ओमफ्राय फैदोंबाबो लाब गैया, हस्पिटालाव थानो मोना जोंनि आर्मि हस्पिटाला, नायनोखौबा होखार हरजायोसो। मा होनो बिदि थाहोआ आरो जोंनि नर्मेल हस्पिटालफ्राव जेनेबा सासेफोर थाहैयोना, ओमफ्राय बिनिया जोंनिया आर्मि हस्पिटालना थाहोआ आरो, गावसोरनो थाखायो, मानो गावसोरनो रुमावनो थाफायो नालाय, बेखायनो मा जादों मा जायाखै बिदि रावखौबो दोना आरो, रावखौबो दोनहोआ, न'नि मानसि सासेबो मोना। आरो लोगो हमनो फैदोंबाबो माब्रबार हमदो थांदोसो बिदि, माने बिरादथार आरो बयखौबो आरो। आं ओमफ्राय आंहा जेनेबा बाबानियाव एडमिट जाबाय, ओमफ्राय आं आंनियाव जाबाय आरो बिदि। ओमफ्राय आङो दख'ना गाननायखौ जेबो होनाखै, माने जायफोरा कम्फर्टेबोल आरो। ओमफ्राय आरो बै समावथ' खुला खुला जरुरि नङा होमबा? ओमफ्राय माने दख'नायानो जोंहा फ्राद फ्रिदखा, उनावथ' गानखायोआनो। ओमफ्राय बै समावल' आरो जास्ट प्रेगनेन्ट सम आरो बे बेबि जाखांनायनि उनाव आरो उनाव आंबो न'आव थांबा दख'नासो गानो, बेफोरबायदि गाना। आङो नाइटि एखमबा एखमबा गानो आरो। ओमफ्राय गामियाव ओंखारलाङा। सोरबाफोर जोंनि न'आव फैदोंबा नुयो आरो, बिसोरखौ बिथांमोनहा नुयो। जोंनाव फैबा एखमबा एखमबा गानो। ओमफ्राय आख' फिख' मोनहैलाय लाङोलै, ओरैनो खोन्थासाबबाय आङो नङा होमबा? माथो खालामनो, आं जायखौ मिथियो। माने आं बायदि आं बाहेरायाव थाबाबो माखौबा माखौबा मिथियामोन, बेखायनो आङो खोन्थाबाय नोंथां। नै आसलाबो सिखारबाय जोंना। ओमफ्राय होनदोंमोन ना दाहाय मिथिगोन होननानै। ओमफ्राय आङो फन हरदोंमोन लोगोफोर, माने आं होनबायखि फन हरनानै, "नों अबाव दङ? मानो न'आव दाबो फैयाखै?" होनबाय आरो। माने आंथ' गाहायाव नुहुरखाबाय नालाय बेखौ ओरैजाय थांनाय। ओमफ्राय होनबाय आरो, "मानो दाबो फैयाखै न'आव फैया?" बिदि होननानै। ओमफ्राय बियो होनबाय, "मा जाम्बि जाम्बि थांनांगौ जाखो?" होनबाय आरो। आं होनबाय आरो, "नों अबाव दं?" होननानै। ओमफ्राय आं होनबाय, आं इयो होनबाय, वार्कसपावनो दं, आङो इउनिटआवनो दं जाबाय आरो। ओमफ्राय "मानो थगायखो नोङो?" होनबाय आरो आङो। ओमफ्राय गाव होनबाय आरो, "मा थगायनांगौ जाखो जाम्बि जाम्बिलाय?" होननाय आरो। "मा जाम्बि जाम्बि, आं नोंखौ नुहुरदोंथ' गाहायाव, उमुख मोननाव थाङाखै नोङो?" इदि होनबाय आरो। ओमफ्राय "थोद, आं नङा जाम्बिलाय" इदि होनबाय। "मा नङा जाम्बि खालामबाय आंखौ?" इदि होननानै बुंहरबावबाय आरो आं। "माथो नोंखौलाय आंलाय स्कुटियाव नुहुरदोंलाय" जाबावबाय आं। ओमफ्राय बोराया होनबाय आरो, "हैद, आं नङा, ओइ गथ'फोरसो बै माल थिखोनो थांदों दा उमुख मोननाव" होनबाय आरो। गारि आंनि गारिखौबो हेलमेटखौबो लांदों, आंनि गारि स्कुटिखौबो हेलमेटखौबो लांदों। ओमफ्राय आंबो नुखायाखैमोन आरो लोगोफोर, मानो होनबा आंनि बोरायबा एसेबाबो न'थिं नाहरगौमोन सान। जेनेबा आंथ' बिसोरखौ सानखाथाराखै, जेनेबा सोरबा गथ' फैदों मादों बिदिथ' सानाखै। आं आंनि बोरायखौनो सानदोंमोन। ओमफ्राय न'आव फैबायबायगोन खोमा होननानैसो आङो फन हरदोंमोन आरो। मानो होनबा आङो जुखाम जादोंमोन ना, बेखौ दोनथ'लायदोंमोन आरो, माने बाबा फैगौ हैनै बेखौ दोनसै ससे होननानै आरो। ओमफ्राय जेनेबा बै गथ'फोरसो जाहैबाय आरो। ओमफ्राय आङो सानखादों आरो नाहरगौमोन नङाबाबो। ओमफ्राय आं सानबाय आरो, आखाइयावथ' जेनेबा माबा गानो नालाय जोंना, बिदियाव माबा गानो नालाय, बेखौ नुहुरस्लाबाखै आरो। बेखायनोबो आङो जेबो बुंनो हायासै। ओमफ्राय फन खालामबाय आरो आं ओंखाम आरि सङै सङै। ओमफ्राय होनबाय आरो, "आं नङा, आंनि गथ'सोमोन।" कनफिउस जादों लोगोफोर, हेलमेटजों स्कुटिखौ नुनानै। ओमफ्राय नोंथांमोना जानाङा बिदि जेबो। जोंनि फौजियाव रावनिबो कवार्टाराव आंनि फिसायाबो थाङा, मालायनि फिसायाबो जोंनाव फैया। फैथारबाबो, इमारजेन्सि फैथारबाबो गेट दरखंआवनो थायो लोगोफोर। मा नांगौ बिखौल' बिनानै ब्लद लानानै थाङो बिदि आरो। सोरबाफोर फैगोनबा फनखौनो हरखायो, "ओरै ओरै थांगोन, ओरै ओरै हर" होननानै। ओमफ्राय बिदि जायानो, फ्राय जायानो आरो। ओमफ्राय जोंनि फौजिफोराव बिराद माने स्ट्रिक्ट नालाय, बेखायनो गाव गावबागाव साबधान थायो आरो बयबो, हौवाबाबो हिनजावबाबो। आजिखालि रावखौबो फोथायजाया, फानदायग्रा मेनला दङ। बेखायनो मालाय गाव गावबागाव हाबा, जोंनियाबो हाबा, मालायनियाबो हाबफैया। मालायखौलाय बुंनानै मा लाब लोगोफोर नाबा, जानला मानला बुंनानै। ओमफ्राय जोंनिया बिदिनो आरो, बयबो बे रुलखौ बयबो माने दरखंनिफ्राय ओइनिफ्रायनो माबाबावो, गोजान बेसेबांबानिफ्रायनो फन हरगोन, माने लामाफोराव फन हरगोन, गाहायफोराव फन हरगोन। दाख्लैबो नोंथांमोना नुदों जानांगौ, मेथाइ होफैदोंमोन ना। गोजौआव फैयाखै, गोजौआव होफैयाखै, गाहायावसो लायनो थांदों आं। बिदि माने बिदिथार आरो, गाव गावबागाव माने थायो आरोखि। लोगोफोर, दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै। बिसिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर।